खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय आसाम सरकारा आसामाव मोन 6 हारिनो एसटि स्टेटास होनो होनना फोसावदों 52थि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माया जागायबाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47थि बोसोरसालि जथुम्मा जाना थांबाय दानिया फैदो आबुं रादाबाव आसामनि गंब्रै जिल्लाखौ लाफानानै आहम सुतिया मरान मटक आरो कच राजबंशी हारिनि अट'नमास काउन्सिल होनो थाखाय आसामनि गाहाय मन्थ्रि सर्बानन्द सोनोवाल बिथाङा खोथा होबाय कच राजबंशीनो बोखावजायै गवालपारा जिल्लायाव अट'नमास काउन्सिल होनाय जागोन होनना खोथा होबाय मोनब्रैबो हारिनि सिनायथि रैखाथि हारिनि बायखोन्दा थामोन्थाखौ रैखाथि होनाय आरो जौगाथायनि थाखाय गासै 125 कौटि रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै मिथिहोदों बेनि अनगायैबो मोन 6 हारिनि एसटि होनो थाखाय रायजो सरकारा मिरु सरकारनो फैगौ जानुवारि दाननि गेजेराव गोनां जानाय डकुमेन्टसफोरखौ गथायनाय जागोन होनना फोरमायदों खुलुमबाय आं सुजुमा बर' 2019 मायथाइनि 52थि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माखौ 21 दिसेम्बरनिफ्राय जागायना 23 दिसेम्बर खालासिम 3 साननि हाबाफारि लाना गाजा गोमजायै बिटिसिनि राजथावनि क'क्राझारनि साफागुरिनि सिङाव थानाय कनकेश्वर नार्जारी जावरिखां फोथाराव खुंनाय जादों गाहाय बे सावरायबा मेलाव एबसुनि गाहाय थांखि आरो मावथांखिखौ लाना गुवारै सावरायनाय जादों लोगोसे बे सावरायमा मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोसो गोथारै बर' हारिनि इयुन जोलै बर' फरायसा आरो लाइमोननि जेंना बोस्रांना रैखाथि होनाय बर' हारिनि जेंना राजखान्थि रांखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि सोलोंथाइ हारिमु आरो रां बायदि आयदानि सायाव जेंना बोस्रांनायनि राहा आरो जौगाथायनि राहा लामा दिहुननायनि थांखि लानाय जादों लोगोसे बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि थांखि दैखांनाय जादों 2019 मायथाइनि 19 दिसेम्बर आरो 20 दिसेम्बर खालारखालि 2 सान गाजा गोमजायै हाबाफारिखौ सनितपुरनि राङापारानि सिङाव थानाय बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनाय जाबाय बे जथुम्मायावनो राङापारानि 43थि बोसोरसालिया जथुम्माखौ जथायै खुंनाय जायो बे जथुम्मायाव गाहाय आलासि महरै मानगोनां गबिन्द बिथाङा नुजाफैयो दानिया फै फंनैसो मानगोनां गबिन्द सारनि बिबुंथि खोनासंनि दिनै बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोनायाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गासै 47थि बोसोरसालि जथुम्मा बेवहाय बाहागो लाफैदों आरो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरनि जि रायजो खुंनाय बे गोबां जेंना दं मानोना रिजार्भ ओनसोलाव रायजो आरो रिजार्भ ओनसोलाव रायजो जानायखाय बेवहाय फरायसालि प्रभिन्सियेलि जायाखै हा हुनि सेटलमेन्ट जायाखै लामा सामा गैया दै लोंनायनि बेबस्था गैया इलेक्ट्रिसिटिनि बेबस्था गैया आरो लोगोसे देहा फाहामसालि गैया आरो जायनि थाखाय बे ओनसोलाव थानाय रायजोफोरा गोबां दुखु जानायनि गेजेराव थांना थानो गोनां जादों आरो बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गोबां गौथुमफ्रानो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ ओरैहाय मोनसे गोजोन थासारि लाबोनो हायो बिदि खामानि मावदों आरो बेनिखायनो बेनिखायनो जों गुबुन गुबुन संगठनफ्रा दुलाराय भारत सरकार 2006 मायथाइयाव जि एसटि एन्ड ट्रेडिसनेल फरेस्ट डिवेलपार्स एक्ट आयेन पास खालामदोंमोन बेनि बेबस्था मथे बे ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनो हा हु होनांगौ होननानै जों खावलायबोदों आरो बे दिनै जुदिव भारतनि गुबुन गुबुन जायगाफ्राव हा हुनि होनाय बेबस्थाखौ होबाय खिन्थु असम सरकार दासिमबो होआखै गभर्नरनि अर्डार दं चिफ मिनिस्टारनि अर्डार दं खिन्थु थेवबो दिनै लकेल डिसि आरो फरेस्ट डिएफअफ्रा बेखौ राननानै होआखै बेखाय जेंना गोबां दं आरो बेखौ जों दिनै जिहेतु असम सरकारनि सिङाव थायोब्ला बेयो माला जागोन खुनु गेरेन्टि गैया आरो बेनिखायनो दिनै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद एन डि प्रग्रेसिभ आरो पिपुल्स डाइरेक्टरि बर'लेण्ड गभर्नमेन्टखौ मोनथाम संगठन बर'लेण्ड नांगौ होननानै आलादा बर' रायजोनि सोमावसारबाय थादों आरो जि सोमावसारनायखौ लानानै दिनै भारत सरकारजों सावरायबाय थादों आरो सावरायनायाव दिनै जों भारत सरकारनिफ्राय मोनसे थिरांथा मोननो हादों जे बर'नि जेंनाखौ थाबैनो बोस्रांसिगोन बेखायनो जों बे ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाफोर बेखौनो आस्सा होदों जे
बर'लेण्ड जायागौमानि बे ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजोफोरखौनो दिन हाफोरनि बेबस्था मोननाय नङा गुबुन गुबुन बेबस्था मोननाय बेनिखायनो जों गासैबो आलादा बर' रायजोनि थाखाय ज' नांनि आरो दिनै जिहेतु सरकारखौ सावरायबाय थादों सरकारजों थाबैनो जागोन आरो जों जिहेतु दाबि खालामदों जे सम गैयाहालागै जि दाबिखौ जों माबायाव 1987 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसाफोरा जि स्टार्ट खालामदोंमोन बे समनिफ्रायनो जिहेतु जोंहा सिमाया दं बेनिखायनो बे सिमा दाबिखौ जों गासिबो नागाराखै आरो बेखौ लानो जों सरकारजों सावरायदों आरो गाबोन बर'लेण्ड जेंनाखौ बोस्रांनायनि उनाव सरकारजों सुक्ति जायोबा बे सनितपुर बिश्वनाथ आरो धेमाजि ओनसोलनि बर' ओनसोलफ्राबो बे सिमानि भितराव हाबगोन आरो बेयाव हाबोबासो सनितपुर बिश्वनाथ जिल्ला आरो धेमाजि ओनसोलनि फरायसा ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि जेंना हा हुनि जेंना स्कुलनि जेंना लामा सामानि जेंना दै लोंनायनि जेंना गासैबो बोस्रांजानाय जागोन आरो बेनिखायनो जों खावलायदों जे रायजोफ्रा अन्तत गोनो गोथो जानाङा जिहेतु जों जेंनाखौ बोस्रांनो ओंखारबाय सरकार जेंनाखौ बोस्रांनो होननानै थिरांथा लाबाय आरो जों बेखौ धैर्य सहकारे सरकारनि जि सिद्धान्त जि जोबथा बर'नि जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय सरकारा थिरांथा लादों जों बेखौ नेनानै थागोन बेखिनिखौ जों बेयाव थानाय रायजो राजाफोरखौ खावलायदों। रादाबखौ दैथायहरदों राङापारानिफ्राय मोगथां नार्जारि। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।